मोजां बिदिन्थि होननानै बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला इउपिपिएलआ बिटिआरखौ सासन खालामनाया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै 4 बोसोर सोलिबाय थादों आरो बे 4 बोसोर सोलिनाय बे जोंनि इउपिपिएलनि सरकाराव रायजोफ्रा जोबोद गोजोनदों। गुबुन गुबुन हारि जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय बिथांमोना गोबां मोनथायखौ गोलाव बोसोर मोनाखैमोन, गोबां जौगानायखौ बिथांमोना नुवाखैमोन, गोजोनखौ बिथांमोना नुवाखैमोन। बेखायनो बिथांमोना दिनै जोंनि ओनसोलाव गोजोन फैनाय, जौगानाय फैनाय आरो खौसेथि फैनायखौ नुनानै इउपिपिएल दोलोआव जइन जागासिनो दङ आरो बिदि जइन जाबाय थायोब्ला जोङो सा-सानजा भारतनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन आन्सलिक राजनितिक दल जानो जों थांगासिनो दं। बे समाव नुनो मोनदों जिहेतु हेमन्त बिश्व शर्माया गावनि खुगाजों बुंदों गावसोरो 40टा समस्तियावबो गावसोरनो हारसिङै गेलेगोन होननानै। थांनाय बारावबो गेलेदों बिथांमोना 2020आवबो बिजेपिआ हारसिं, इउपिपिएलआ हारसिं, बिपिएफआ हारसिं बेबायदि गेलेदों। जोंनि एलायन्सआ पस्ट पल एलायन्ससो जादों। इलेक्सन जोबखांनायनि उनाव सरकार दानाय समावसो एलायन्स। बेनि उनाव जोङो दायो सरकार सालायबाय थादों। आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मोननैसो मिडियायाव दाखालि बुंनायखौ जोंबो नुदों। 2025नि जि बिटिआर इलेक्सन लोगोसे पन्सायतनि इलेक्सन बेयाव बिथाङा हारसिङैनो गेलेगोन होननाय खोथा। दा बै सम दंबावो एसे, थेवब्लाबो जोङो दिनै हारसिङै गेलेनो थाखायबो जोंबो साखाफारा जादों आरो बिथांमोना गेलेयोबा जोंबो गेलेनायनि थाखाय साखाफारा जानानै दङ। बिपिएफजों माबाफोर गुबुन बुजा-बुजि जानानै बिदि जेबो जाथ'वाखै दायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जोंखौ खावलायदों, जिहेथु बर' सुबुं अनजिमाया खोब खम। दा बेबायदि सुबुं अनजिमा खम थानाय हारि मोनसेयाव राजखान्थि भाबै गावस्रा-गावस्रि जायोब्ला जोंनि माबेबा नङा माबेबा बिथिंथिं जोंहा खहा जानो हागौ, बेखौ नुहुरदों। जोंहा दिनै बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जाजोबाखै। बिटिआर सुक्तिनि दफाया जाजोबै सिगाङावनो एबा बिटिआर सुक्तिया बोसोरथाम जानायनिल' गेजेरावनो जुदि जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्रा-गावस्रि जानानै गावबा गावनि सार्थआव जुदि गावबा गावनि लुबैनायखौल' सुफुंनो नाजायोब्ला हारि हिसाबै खहा दङ आरो बेखौनो हयथ' मोनदांनानै बे खोथाखौ खावलायदों। दा जोंबो नेनानै दङ। जोंहाबो इउपिपिएल हिसाबै हाइकामान्ड दङ, गोजौ दैदेनगिरि बिथांमोन दङ। बिथांमोना मा इन्सट्राक्सन होयो जोंनि गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा, बे इन्सट्राक्सनखौनो बा बे बिथोनखौनो जों साफ्रोमबो एमसिएलए इएमफ्रा नेनानै दं। बिजेपिआबो बुंदों, नोंथांमोनाबो बुंगासिनो दङ 40टा समस्तियावनो गावबा गाव गेलेगोन, नाथायबा सिमा बारायनायनि खोथाया थांगासिनो दङ आरो गामि थिसननाय। अब्ला समस्ति डिलिमिटेसना जानाय नङा। जोंहा नाजागासिनो दङ। बेथ' समस्तियाव इलेक्सन गेलेनाय सरकार दानाया बे राजनैतिकनि बाथ्रा, नाथाय जोंनि बिटिआरनि जि सुक्ति, बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया जाफुंहोनांगौआ बे जोंनि मुभमेन्टनि धारा, बियो आन्दलननि बिथिं। दा बेखायनो जोंनि बिटिआर सरकार, बिनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि गाहाय खुंगिरि, लोगोसे बै बिटिआरखौ जायफ्रा सुक्ति खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै जेसेबांखिनि अर्गेनाइजेसन सानफ्रोमबो आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायगासिनो दङ आरो नारसिनगासिनो दङ आरो दासिम 62खान गामिया अलरेडि बिटिआरआव हाबबाय आरो माखासे गामियाबो हाबनायनि खोथा आरो बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंहा कलेजा सरकारि जाबाय 10खान कलेजा, आरो बिनि उनाव सिनियर सेकेन्डारि बा जुनियर कलेज एबा हाइ स्कुल, एमइ स्कुल, एलपि स्कुल बेफोरबो जोंहा मोनसेनि उनाव मोनसे सरकारि जानो थांगासिनो दङ। दा बेखायनो बिटिआर सुक्तिनि जिफोर दफा, बे दफाखौ मावफुंनांगौआ सरकारफ्रा सालायनाय, जाय सालायदों बे सरकारनिबो मोनसे गोसोनि खोथा थायो। दा बेखायनो जोङो माखासेखौ नेनांगोन आरो माखासेखौ जोङो मावनांगोन। दा बिनि थाखाय जों खामानि मावनाया सोलिबाय थादों।